रामादाननि मा होनो इसरा ईद जासिगोन नालाय ओमफ्राय रामादाननि इंडिया की ड्रेस खुलुमबाय लोगोफोर आं सुजाता रसितानि चैनलखौ लाइक खालाम सब्सक्राइब खालाम और कमेंट खालाम और रसिता के वीडियोस वगैरह देखना मत भूलना सी यू गाइस बाय बाय काटाराव बिराद थाबायनाङो आरोना जोंनि होजोंबा जोङो ससेखौनो रिक्सा गाखोगौमोन आरो ओमफ्राय बेयाव रिक्सा जेबो मोना काटाराव ज' जेरावखि थाङा थाबायनानै थांनांगौ मेट्र' स्टेशननिफ्राय ओंखारबाथाय थाबायनांगौ बिराद गोजान थाबायनांगौ आरोना जोंथ' होजोंहाय गावनि जायगायावहाय थाबाया आरोना मोनसेबो जेरावखि थाङा जोङो गारिनिफ्राय ओंखारबाथाय रिक्साजों थाङो ओमफ्राय बेयाव बिराद थाबायनाङो थाबायनायानोसै इयाव मेट्र'निफ्राय ओंखारबाथाय थाबायनायानोसै इतने सारे इंडियन के आइटम्स सुजा खाने साउथ इंडियन के आइटम्स भाई कड़क वाली 3 चाहिए ना कड़क वाली आज लग रही है ना मैं रियल ब्लॉगर अरे तो पागल ब्लॉगर लग रही है पागल क्यों बन रहा है जोङो ना मैगं नागिरनो फैदों आरो मोनसे मलाव मैगं ओमफ्राय मेकआपनि बुस्थुफोर थ' नायदो काटारा नै माबायदि जायगा बिराद लांदां जायगा आरो गोरान जाजोब्बाय अन्थाइ आरो बाला बैबो मोनसे मलमोन साफारि मल गारबोना फैबाय ओमफ्राय दायो जोङो आनसार मलाव थांगासिनो नायनोसै मा मोनो बे साफारि मलाव गोथां मैगं मोनोमोन ओमफ्राय लाबोस्लाबासै डिउटिबो दङ नालाय थाबैनो थांफिननांगौ लड़कियों हमेशा मुझे छोड़ के जाना है तो लेके क्यों आती हो नहीं नायनो हागोन एसे बेलासिबाय आरोना भिउआ बिराद मोजां जायो बेलासिबा मोनाबा बिराद गिदिर आरो बे मला आनसार गेलारि बिराद गिदिर नै आनसार गेलारि स्टार्टिं बेनिफ्राय बैसिमहालागै नै बिल्डिंआ बिराद गोलाव जों साफारियाव भिडिअ खालामनो मोनाखै बिसोरो आलाउड खालामाखै भिडिअ खालामनो थाखाय ओमफ्राय बेयाव नायनोसै खालामनो हायोबा सिंनिखौ खालामनोसै खालामा बाहेरनिफ्रायनो भिडिअखौ फोजोबनांसिगोन आरो सुजा पकड़ना एक सेकेंड आनसार गेलारि मैगं थाइगं बायनोबा माबायाव साफारियाव बांसिन मोनोमोन ओमफ्राय बेयाव बायबोस्लाबनो हायासै जोङो बेयावनो गासिनाबो एन्ट्रेन्सआ बेलेग जोब आरो नैबेयावहाय गारमेन्टस फुटवेरनि बुस्थुफ्रा बिथिं मोनो ओमफ्राय बिथिं इलेक्ट्रनिक बुस्थुफोर बयनाबो एन्ट्रेन्सआ बेलेग आरो बिराद गोलाव बिल्डिंआ नायलाय बिल्डिंआ बिराद गोलाव बैनिफ्राय स्टार्टिं ओमफ्राय ओरैबो जोबख'नो हाया आरो ओरैबायदि गोलाव ओमफ्राय बयनाबो एन्ट्रेन्सआ बेलेग जों मैगं थाइगंनियावसो थांदोंमोन नालाय वाह रुपये भैया नैबे इलेक्ट्रनिकनि बेयाव गारमेन्टस फुटवेर्सनि बुस्थुफोरा बिदि बेयाव ना कुरकुरे बायदिसिना इन्डियानि गोथाव मोनालै जानाय लोंनायफ्रा मिक्सार स्पाइसि बायदिसिना जोंथ' स्पाइसि जाग्रा मानसि नालाय ओमफ्राय बेयाव स्पाइसि बारा बुस्थु मोना बिराद गोसोखांदों इन्डियानि जानाय लोंनायफोरखौ बेयाव मोनसेल' बाथ्रा गोसोखाङो खालि जानाय लोंनायनिल' प्रब्लेम जायो बेयाव प्लेसआबो बिदिनो गोदै दैनो ओमफ्राय कुरकुरे बायदिसिनाखौथ' मोना बेयाव इन्डियायाव थांनानै खनसे थांनानै बेग बुंलायनाय जानाय लोंनाय लाना फैनोसै मालाबा न'आव थांनानै
नारजि अमा बेदर गोरानबो लाना फैनोसै मालाबा न'आव थांनानै बुरजा बुरजानो माइरंफोरा इदि पेकिं फानो आरोना बे हादराव माइब्रा माइरं मोना खोमालै माइब्रा माइरं नांगौमोन काप नुडल्स न' इखौनो जानानै थायो जों ओंखाम उखैबा इफोरखौनो जानानै थायो जानाय लोंनायनि मोजां बुस्थु मोनजाया बेयाव खालि जानाय लोंनायनिल' प्रब्लेम जायो बाखि जेबो प्रब्लेम गैया मैगं गोथाङा बै साफारि मलाव बांसिन मोनोमोन ओमफ्राय इयाव हास्लाबासो जोङो नै इनिखौनो लांसै नै नायलाय माबायदि मैगङा इफोरखौनो जानाङो जोङो लाफा मैगं जानो लुबैबाय बेयाव मोना थैनोसैबाबो सोरबा काटाराव दंबा माहाबा लाफा मैगं मोनोबा खोन्थाहरलाय आंनो बे लाइखौनो लांसै सुजा ये ले लेना मैं अच्छा से बना के खिला दूंगी ठीक है कितने रियल का है 4 रियल का ना मीठी क्या मीठी ये राई है ना ये लेती हूँ अच्छा है ना फिर प्लास्टिक भी तो होना चाहिए इसको एक ही ले ले और दूसरा नहीं लेनी वो लाल वाले भी तो अच्छे होते थे ना पुदीना खाने लोगोफोर लाया 3 रियाल बा 66 नि थाखा 66 नि लाय लाबाय नै इन्डियानियाव 66 जायो आरो क्या कर रही है सुजा खोलो ना मछली नहीं मैम तो गुम हो गई अभी हमारे मैम तो गुम हो गई कितने ये नहीं ये स्पाइसी नहीं है मुझे मशरूम 12 रियल सुजा खाना है क्या मशरूम क्यों मुझे तो बहुत पसंद है जिगाब मैखुन मा होनो 12 रियल चिल्ली का 12 रियल है और इसका 39 रियल है मशरूम का मैखुना जिगाब मैखुना 39 रियल अरे कभी करने रुक सकता है लेट हो जाऊंगी हाँ सब्जी देखो ओइ लोगोफोर नायलाय खान्थाल बेगरा 16 रियल थिनख्लिं खान्थाल क्या खरीदने आलू खरीदनी था ना आलू खरीदना था ना देखा तो था हाँ चल वापस नैबे आनसार मलाव आलू लांनोसै बहानि आलूआ मीठी होती है पाकिस्तानी आलू ये मीठी होती है और ये तो बहुत महंगा है आलू लाल वाली ये ले क्या मीठी होती है बेबो पाकिस्तानी ये नया आलू है ना ये वाला ये 3 रियल ये कहाँ से है इसको तो लिखा ही नहीं है कहाँ से है मेड इन लेबन नया हमें लेबानी के आलू नहीं खाने ये ले क्या वही लेते हैं ना पाकिस्तान ये लिए थी ना लास्ट टाइम भी ये मीठी होती है ना मीठी होती है गोदै से मोनजायो एसे मामाया आलूआ पाकिस्तानी आलू क्या करना है ले लेना यही ले ज़्यादा नहीं लेंगे थोड़ा सा लेंगे ओरैनो सुजाया बिराद गोख्रै खारगासिनो डिउटि दङ बेना मोनानि डिउटि जेरावबो लाइट आरो मानसियानो गैया गारि आरो लाइट
सुजा बहुत क्यूट लग रही है ये बैग के साथ। बिराद थाबायनो गोनां जायोलै काटाराव बिराद मेङो ओमफ्राय बार बारगासिनो ना बिराद ड्राइ जाजोबो मोदोम स्किन आरो खानायफ्रा ड्राइ जाजोबो खानाय गजोब्बाय लोगोफोर दैयानो संख्रि बायदि ना मिथिया मारै कन्ट्रल खालामबावगोन दायो सुजा मैं दौड़ रही हूँ ये हमारी मेम की बहुत जल्द बर्थडे होने वाली है हम अभी से केक देख के रखिए कौन से केक काटना है। हाँ मुझे तो वो पर्पल वाला पसंद आया देखो लास्ट वाला ये वाला यूनिक कलर है ये वाला हाँ यार मैम खिलाओ ना अभी से एडवांस बर्थडे के नाम से खिलाएंगे खिला देना या फिर आपके प्रमोशन के नाम पे। ठीक है ये भी देखो कलर देखो कितना यूनिक है ना। हाँ अच्छी कलर तो लग रही है ये पर ये ना एगलेस नहीं होता। हाँ ये प्रॉब्लम भी तो है। से बोली एक तो नहीं है बस एक वाइट है चलेगा। एक नहीं है एक वाइट है क्या है ये अरे दोनों की अरे क्यों नहीं लेते हैं ना वाइट बड़े सुंदर से दिख रहे हैं स्लाइस ब्रेड स्लाइस ये टोस्ट अरे पढ़ो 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 मैं तो अनपढ़ हूँ। हाँ नहीं है ये सबकी 500 ग्राम आधा किलो अरे आधा किलो 9 रियल फानलुनि आसारा नहीं लिम्बुनि निजोनि आसार ये देखो रोसिता बेरे मोदै अंदर बंद है ओए बेरे मोदै नै खा के देखना मैम चख के देखो कैसे लगेगा बेरे मोदै फानफैलांसिगोन याव 41 रियल का। अरे मैम मैं घर से लेके आती हूँ नेक्स्ट टाइम 800 रुपए के करीब है मधुमक्खी की रास हम घर से लेके आएंगे ये इतना 800 रुपए है 800 टाका अरे बेरे मोदै 800 टाका नहीं हो बेरे मोदैयाबो बिदि आसारफोराबो नै बिराद दाम आरो गोथाव जानाय नङा दायो बै नै नायलाय फानलु आसारा 500 ग्रामाव आधा केजियावनो 9 रियल बिराद दाम गोसा न'आव थांफिननोसै दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय थेंक इउ बाय बाय नेक्स्ट टाइमाव लोगो मोनफिनगोन गोदान मोनसे भिडिअआव